bwrwi जिंदाबाद जिंदाबाद जादो सार जादो आंबो गदसे गब हेलौ लोगोफोर फैलायबाय नै गोदान भिडिअ माखासे बाथ्राफोर सावरायलायनोसै आरोना दिनै स' उफ्रा बिसायख'थिनि सिदलि बियाबनि देरहासारनाय UPL पार्टिनि आरोना जोबोर मोजां देरहासार जानांगौ ना जों बयबो देरहासारनायखौ नाजानांगौ ना देरहासार जानो थाखाय आरोना स' बिनि गेजेराव पाब्लिकफ्रा सिदलि बियाबनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPL खौ मोजां मोनदों UPL खौ देरहाहोदों आरो दा UPL आ बिथांमोननि लागै खामानिखौ मोजाङै मावलांनांगोन आरोना खामानिखौ मावनानै रायजो राजाखौ अनसायनो रोंनांगोन अब्लानो रायजो राजानि अननायखौबो मोनलांबाय थागोन आरोना जेरावखि जेरैखि जाया माने पलिटिक्स ना राजखान्थि होनोब्ला रायजो राजाखौ अननो रोंनांगोन अब्लासो रायजो राजाफ्राबो अनसायगोन आरोना थिग बेबायदिनो दिनै बिथांमोना देरहानो हादों आरोना दा देरहाखांनायनि उनाव रायजो राजाया अनबाय रायजो राजाखौ दायो देरहाखांनायनि उनाव अननो रोंनांगोन आरोना बिसोर बाथ्राया थ' एसे नायना लादो भिडिअखौ रंजानायजों माबायदि जादों आरोना दायो मानसिफ्रा गाख्लाबजोबखायो जादो सार जादो आंबो गदसे गब गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम खुलुमनाय गोजोननाय आरो बिथांमोनखौ साबायखर बावहरदों बिथांमोना जोंनो दिनै आशीर्बाद होदों ओरैबायदि आशीर्बाद होदों जे जों जे जिनिसखौ सानदोंमोन
जे जोंनि इन्टारनेल सार्भेयाव इन्टारनेल एग्जिट पलाव जोङो 36,000निफ्राय एसे बांसिन भटआव देरहागोन होननानै बुंदोंमोन। बे जों जेखौ इन्टारनेल एग्जिट पल खालामदोंमोन बे एग्जिट पलानो दिनै सैथो बहाय जादों। बिनि थाखायनो दिनैहाय जे सिडलिनि जे रायजो राजाफोर जोंनि मानगोनां भटारफोर बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों। जोंनो रायजो राजाखौ सेबा खालामनो, रायजो राजाफोरनि थाखाय मोजां हाबा मावलांनो थाखाय जे बिथांमोना सुजुग होदों आरो आं आदा निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। बिथाङा दिनै सिडली समस्तिनि सासे MLA जानो हाबाय जोंनि UPPL हान्जानि जानानै। बिथाङा जाहाथे रायजो राजाखौ सेबा खालामलाङो, जेब्लायबो रायजो राजानो जे जोङो रादायफोर होदोंमोन बे रादायफोरखौ मावफुंलांनो हायो, जोंनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौ बोखांलांनो हायो आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि गोजोन जे दिनैहाय फैफिनबाय बे गोजोनखौ जों गोजोर खालामनो हायो। बिनि थाखाय जों हाबा मावनांगौ। आङो जोंनि प्रमद बर' सारनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों। बिथांमोननि दैदेननायावनो नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो ना भिडिअखौ माबायदि रंजानाय गोजोननाय दङ। स' रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव आसा खालामदों जे बियो जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन, बेखायनो बिनि देरहानायाव रंजादों आरो ना। स' जाया बिथाङा देरहादों ना, निर्मल कुमार ब्रह्म सार बिथाङा रायजो राजाखौ गोसो गोरबोजों अनसायलांबानो जाबाय आरो ना। बिथांमोननो हास्थायनाय बायदि मावनानै होबानो जाबाय, दैदेनलांबानो जाबाय ना रायजो राजाफोरनि थाखाय। थ' बिसोर ना आसोल मेन पलिटिक्स बा राजखान्थिनि मावनो गोनां खामानि आरो ना। नाथाय गोबाङा गावबागाव लाबा लाबनि थाखाय राजखान्थियाव हाबो आरो ना। नाथाय एक्सुवेलि बिसोरनि खामानिया रायजो राजाखौ अनखांनाय, अनसायनायसो आरो ना आसोल खामानियानो। थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर, नोंथांमोना मा सानो बेफोरबायदिनि फारसे। स' कंग्रेसुलेसन बिथांनिसिम देरहानायनि थाखाय आरो रायजो राजानि मोजां खामानिखौ अराय सम मावलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। थ' जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो ना। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गाज्रि मोनदोंब्लाबो कमेन्ट खालामदो ना। भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै आरो ना दिनै। बाय।